আমাৰ চৰকাৰৰ দিনত কোনে গণ্ডগোল কৰিছে, কোনে আন্দোলন কৰিছে, কোনে বোমা ফুটাইছে, এইবিলাকতো ইউপিপিএল দলতে চব আছে। বিপিএफ हानजा आरो हाग्रामा महिलारिया जाहैबाय बड'लेण्डनि जाखां बिदिन्था आरो इउपिपिएल आरो प्रमद बर' सारा जाहैबाय जोंनि बड'लेण्डनि जाफु आरो इयुन बिदिन्था। बेखायनो दिनैहाय जोङो बिपिएफ आरो हाग्रामा महिलारिनि बाथ्राखौ रायज्लायनो गोनां जेबो गैला। गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ आं खुलुमहरग्रोनायजों लोगोसे आंनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दा समाव मानगोनां रन्जन दैमारि सारखौ लानानै पलिटिकेलि माखासे बाथ्रा फोस्रावनाय जों नुनो मोनगासिनो दं जे फैबाय थानाय समाव मानगोनां रन्जन दैमारि सारा जोंनि बिटिसिनि सिएम जानायनि माबा मोनसे चान्स दं नामा बा जागोन नामा बायदि बायदि बाथ्रा। दा गिबियाव जोङो मानगोनां रन्जन दैमारि सारजों लोगोसे जेसेबांखिनि एनडिपि ब्रादार्सफोरा दिनै जोबथेसालियाव जोबजानानै दङ, जों बैसोरखौ हानायमानि थाबैनो जों माबोरैहाय जोबथेसालिनिफ्राय उदां फोथाराव जों लानानै फैनो हागोन, जों बेनि सायावसो जों गिबियाव जों सानग्रोनांगोन। नैबे स्क्रिनाव होनानै दोननाय मोनसे कमेन्ट जे नों सासे बोरमासो, लोगोसे बिपिएफआव जेसेबांखिनि मानसिफोर दङ गासैबो माने बोरमासो। नो डाउट आंखौ लानानै कमेन्ट हरदों, बेवहाय आं बुंनांगौ जेबो बाथ्रा गैया। नाथाय मोनसे बाथ्राया जाहैबाय मा, जे बिपिएफ पार्टिखौ मोजां मोनग्रा, बिपिएफ पार्टिखौ सापर्ट खालामग्रा आरो बिपिएफ पार्टिनि जेसेबांखिनि माने मावथिफोर दङ आरो बिपिएफ पार्टिनि जेसेबांखिनि लिडारफोर दङ, बैफोर गासैखौबो बोरमाजों रिलेटेड खालामनानै कमेन्ट हरनाया जोबोद गोरोन्थि जादों। मोनसे बाथ्राखौ आं रिक्वेस्ट खालामगोन, पार्सनेलि दाजा ब्रादार, आरो माखासे बाथ्रा बुंहरनायनि सिगां, कमेन्ट शेयार खालामनायनि सिगां हाजार बार सानग्रो। लोगोसे नों गिबियाव गावखौनो माने सुद्रायनानै नों लानो नाजाग्रो। दिनैयो बिपिएफआनो जा बा इउपिपिएलआनो जा, बे मोननै पलिटिकेल पार्टिखौ जोंनि बर' फिसाफ्रानो सालायगासिनो दङ। दिनै नों बिपिएफआव थानानैब्लाबो बा इउपिपिएलआव थानानैब्लाबो नोङो जोंनि समाजनि माखासे गाज्रि थासारिनि एगेन्स्टआव, माखासे गुबुंले थासारिनि एगेन्स्टआव गसंथानानै बाथ्रा बुंनो हानायनि मोन्थाय दङ। आरो जाय पार्टिखौ बोरमाजों रिलेटेड खालामनानै कमेन्ट शेयार खालामदों, बे मानसिया, नों मोनसे बाथ्राखौ मोजां गोसो होनानै खोनासं, बे बिपिएफ पार्टियानो मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव जोंनि बिटिसिआव गभर्नमेन्ट रुलिंखौ फार्स्ट टाइमनि थाखाय लाबोजेनदोंमोन। आरो बिथां मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि बे बिपिएफ पार्टिनि गभर्नमेन्ट दैदेननायावनो जोंनि बिटिसि ओनसोलजों लोगोसे आउट अफ बिटिसिआव थानाय जेसेबांखिनि बर' फिसाफोर दं, थोजासे नांनायखिनिखौ डेभेलपमेन्ट खालामनो हायाखैब्लाबो सोलिनो थाखाय जेसेबांखिनि डेभेलपमेन्ट लाबोनांगौ बा खालामनानै लानांगौ, बे बिपिएफ पार्टिनि दैदेननायनि समाव मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव जाजोबदों। जाय मानसिया गाज्रि गोसोनि, जाय मानसिया अहंकार गोसोनि, बेबायदि स्टाइलनि मानसिफोरा जेरावखि जाया थाङाथों मानो, जेरावखि जाया थायाथों मानो, बै जायगाखौबो बिसोर माने गावसोर बायदि माने गुबुंले खालामनानै फैखाथारो। बेयो एकेबारे 100% सैथो। नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन? दिनै इउपिपिएल पार्टिनि मुरब्बी होननानै बुङोब्ला मानगोनां प्रमद बर' बिथाङा मोनसे समाव जोंनि बड'लेण्ड मुभमेन्टखौ लिडिं खालामदोंमोन। बिथांनि बै लिडिं खालामनाय समावनो आलादा रायजो मोनागौ मानि जों मालाबाबो कमप्रमाइज खालामा, जों मालाबाबो जिरायथ'आ, बे थांखिया जोंनि गासै बर' फिसाफोरनि थांखिखा। आरो बिथां प्रमद बर'नि दैदेननायनि समाव बनसुयि थैजों सिगनेसार लानाय मोनसे समबो थांदों। अब्ला बैफोर थैजों सिगनेसार लानाय समफोरा दिनैनि स्टेजाव मिनिंलेस जागोन ना जायाखै? बै माखासे समाव जों रायजो राजाखौ बड'लेण्ड मुभमेन्टनि नामाव गेदारिं खालामनानै साफा सानै जोंनि हारिनि लिडारफोरा गावसोरनि पार्सनेल क्रेडिटखौसो आन्दै लाखुमाबोबाय थादोंमोन। आरो दिनैयो बेनि गोथां सावगारिखौ जोङो नुनो मोनबाय। नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन? बे बड'लेण्ड मुभमेन्टनि थाखायनो, बे आलादा रायजो बड'लेण्डखौ सोरजिनो थांनायावनो जोंनि बर' हारिनि बेसेबां बर' फिसाफ्रा दिनै जिउ खोमानांबाय, बेसेबां बर' फिसाफ्रा दिनै जोबथेसालियाव थानांबाय, आरो बर' बिमा माहारिनि बेसेबां बर' बिमा माहारिफ्रा दिनै जिनाहारि खालामजाबाय, पुलिस आर्मि सिआरपिजों बुग्लिजाबाय। आरो दिनैसिमबो बर' बिमा माहारिफोरा सेफ गैया। दिनैनि स्टेजावबो रेप खालामजायो। आरो रेप खालामनायनि माखासे प्लेन पलिसिफोरखौ बे गुबुन हारिफ्रा जेब्लायबो माने नाजाबाय थायो।
आरो चान्स लाबाय थायो आरो मोनसे मेजर इन्सिडेन्टआ जाहैबाय जोंनि हारिनि गेजेराव बे बड'लेण्ड सोमावसारनायनि एगेन्स्टआवनो 2008, 2012, 2014 आव दानलाय सुलाय जानाय माखासे जाथायफोर बेफोर गासैबो जेसेबांखिनि जाथायफोरा जोंनि हारिनि गेजेराव जानानै थांबाय आरो जेसेबांखिनि जाथायफोरा दा समसिमहालागै माने जाबाय दङ बैफोर गासै जाथायफोरा अनलि वान मोनसेल' रिजननि थाखाय जोंनि बे आलादा रायजो सेपारेट स्टेट सोरजिनो थांनायनि थाखायनो बेफोरबायदि माखासे जाथायफोरा दिनै गुबुन हारिनि आखाइजों जोङो बानायजानांबाय दा मानगोनां प्रमद बर' बिथाङानो बुङाखैमोन होनबा बे बाथ्राखौ नै बिटिआर एकर्डनि गेजेरजों मानगोनां रन्जन दैमारि साराबो उदां फोथाराव फैबाय होननानै बुंगोना बुङाखैमोन बुंदोंमोन 2 बोसोरनि गेजेराव जोंनि बिटिसि बड'लेण्डखौ सुइजारलेण्ड बायदि खालामनायनि बाथ्रा ना 6 मान्थनि गेजेराव बिटिआर एकर्डनि जेसेबांखिनि दफाफोर दङ बैफोर दफाफोरा आखरे आखरे जुदि पालन जायाबा जुदि मावफुं जायाब्ला बहाबा सोरनिबा न'नि लांगोनायाव थांनानै सुइसाइड जानायनि माखासे बाथ्रा दा बैफोर गनायजाथावै माखासे बाथ्रा दिनै जों सोरबा लिडारनि गोसो जाब्लानो जोंनि सिगाङाव फोस्रावनाय फोरमायनाय बाथ्राफोरनि सायाव जों रायजो राजाफ्रा दिनै गोजावनानै गोजोमनानै थाबाय थानांगौ नामा आरो बैफोरबायदि लिडारनि मिनिंलेस बाथ्राफोरखौ खोनासंनायनि जोंहा सम दं नामा जोंहा सम गैया आरो बैफोरबायदि लिडारनि मिनिंलेस बाथ्राफोरखौ जोङो इम्पर्टेन्ट होनांगौनिबो जोंहा दरखार गैया नंगौ नङा रायजो राजा नोंथांमोन दिनै जोंनि बिटिसिआव पलिटिकेलि ब्लेकमेलिं हेरेसमेन्ट खालामनायखौ जों नुनो मोनगासिनो दङ जे नों जोंदो फै जोंदो थानानै खामानि माव जों नोंखौ मालाबा प्रब्लेम खालामा नोंनि माखासे जेसेबांखिनि दायफोर दङ जों बेखौ गासैबो कनसिडार खालामगोन जों जुदि थाफानानै खामानि मावोब्ला बेफोरबायदि माखासे आन्दोनि पलिटिकेलि ब्लेकमेलिं हेरेसमेन्टआनो जोंनि बै सानैसो लिडारफोरखौ गोदान लामाखौ आगान होहोनो थाखाय बाध्यता खालामदों खोथाया जाहैबाय जे जोंनि प्रायरिटिया 2020 नि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि टप मोस्ट प्रायरिटि एजेन्डायानो जाहैबाय जे बिटिआर एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ जेरैबायदि 2003 नि बिटिसि सुक्तिनि उनाव हाग्रामा महिलारि बिथाङा पावाराव फैनायनि उनाव एबसुनि प्रेसाराथ' दङ जातीय संगठन आरो बे एकर्डखौ समर्थन होग्रा आफाद हिसाबै जिहेतु आन्दलनखौ ज' खालामदोंमोन किन्तु बै समाव एबसुआ सहि होआखै एबसुआ मानो सहि होआखै बेफोरखौ दा पलिटिकेल मोनसे कुइसनबो खालामो खोथाया जाहैबाय जे एबसुआ एनादार टाइमनि थाखाय आलादा रायजोनि आन्दलन खालामनांगौ बेखायनो सहि होआखैमोन आरो बै समाव बुझा बुजिनि गेजेरजोंनो जादोंमोन दा हाग्रामा महिलारिया माखासे एकर्डनि दफाखौ मावफुंबाय माखासेखौ मावफुङाखिसै माखासे आद्रा थाबाय जों लुबैयाखै आरो जोङो मोनसे वाचडग बायदि नोजोर होनानै प्रेसार बिल्डिं खालामनानै गणतान्त्रिक भाबै जोंनि आवाजखौ जोङो प्लेस खालामदों आर्गुमेन्ट प्लेस खालामदों इभेन जों बे लेभेलसिमबो बुंदों जे एकर्डआ टाइम बाउन्ड इमप्लिमेन्ट जायाबा एनादार टाइमनि थाखाय आन्दलन जागोन आन्दलना जायोबाथ' सेपारेट स्टेटनि थाखाय जागोन क्लियार काट बेयाव